Hindu rastro fanyani amahero kok samani bagino borok kebangkok play omah naslemen asai do borok khagma bagini omah pati borok pati itu dormi ti prabot di bekaktige tawar su o abuni busleja o tape khage o omah bukang basai tokana na actually amahayam जों अजे एंजेल जागमन जे इंसिडेंट बाय बुंनो जे हिंदू राष्ट्र बा जों totally एकदम फेमिल मिल जागा माहिया उनि मान किते मिसा दङ बाट नॉर्थ ईस्ट नि स्टुडेंट्स रक आमाहाय हैरेसमेंट हमनि आमाहाय कि बथारजंमनि अमुक कतालिया 2014 नो बथाजा 2012 नो अरुणाचल बथाजा का निदु रिसर्च आं साइथागा जिंकी आमाय मोमोस के बेंग जाम आम कोन कताल को गया फिया जे सरकार ताव सलि तमनि अदरवाइज एंजेल जागमन बादे और इंडिया वो ब्लैक कालचार हामयांग दं हम धर्म नीति जेमन जों शुद्ध हिंदू मुस्लिम ख्रिस्टान या नुका जों क्रिसमास बा आमाहाय इंसिडेंट आमाहाय जों आमाहाय देश जों बास खायो जे जागा जों जत्तनो तै दं जत्त धर्म दं आ जागा आमाहाय लासिमा सिसा जे फातन फाइने रगनो बारनसि रग जबरदस्ती खायै खुलुमरिमा रग आसामनि घटना गोबां जानो घटना जों नुकजाक गामो सरकार फायो आमाहाय बिसिक लाइकिया बाट एंजेल जागमन जे नॉर्थ ईस्ट जे हमरा हाइके बेंग जागमनि अब सरकार फायासिन दङ अब बंनि एक्चुअली मेनलैंड हिंदी सानाय रंनि बंनि एटिट्यूड बंनि लैक ऑफ नॉलेज अबाउट इंडिया नते अमनि रीजन आरो सरकार फाय जे हिंदू धर्म तै जे विभाजन माखै अम बाङै दङ अब जों एक्सेप्ट आमबाय जतनना बिसि कटाल इंग्लिश नि सिबाय जों दिनै लेखा खामजाक सिनि ताखोग एंजेल चाकमा बथार जांमनतै सिनतिफ्रा मथा आंगै जों बेलेखै खाखामा जानोगम जों जतन साइमन बो बाहायके बथार जाखाम आमनांसो डिटेल थाना मुसैया बिन बथार जामनो उल्ला सिनि बवागरा पुला खरांथि सामानि परे जोंनो खाबो गोबांमा नेशनल न्यूज रक नेशनल लीडर्स रक बिनितै कक सिमानितै गमाराम ब्लेक काहाम कक बाट जों तिनारो साना मुसमाखै जों रिसेंटली नका जे इंसिडेंट नंगै एंजेल चाकमा बथार जाखा फियाबा ताबुक जोंनोगो उत्तराखंड नि जे पुलिस आबोनो रियल नि बर वानसुगिया नॉर्मल केस ऑफ कन्वर्ट खायनाय दं डाइवर्ट खायनाय दं जोंबो साना मुसं उत्तराखंड पुलिस रियलिटी एक्सेप्ट खायना नांगौ गुबुननि बर खैमायाम अमाहाय इंसिडेंट आं सुदि एंजेल चाकमाया जोंनि नॉर्थ ईस्ट नि गोबांमा जेमन निदु रिसार्ट मणिपुरनि निदु अरुणाचलनि आमाहाय किन बथार जाखा आफ्रोबो जों आमाहाय कैंडल रैली खायो गोबांमा नेशनल न्यूज किसे डिबेट को पाइछां बाट सेंट्रल गवर्नमेंट आमनि कोनो स्ट्रिक्ट एक्शन हाजाय आमनि बागैनो देबे दे सलितो शुद्ध बथार जामाया जों देबे दे जों चिनि नॉर्थ ईस्ट नि स्टूडेंट रो फात्र पावर न थांगाखै बारवेली आमाहाय गोबांमा बेंगाय जागो सिंकी मोमोस आमाहाय के जों बिचिनि सेहारा नासिगो बरकसमा गोबांमा बारवेली बेंगाय फेबा पाब्लिकसो फाया पाब्लिकबो फाया आमसिन मेंटली हैरेसमेंट नंगौ आमति कोनो मंगसा एक्शन हामानु गया गाबोनि रीजन नखै जों साइमानो सिनि जों साइमानो फाटार जरा चाइ पास्ता राज्य हिंदी सानै क बर वानसोगो इंडिया बंनि बागै हिंदी माया हिंदी को मानो गायना बरक वानसोगो जेबो इंडियानिया इंडिया साबोया बरक सि रिकॉग्नाइज खायने बरक सि सर्टिफिकेट रामा हाइके बरक पिकअप दं गाबोन बागै आरो जे लोकल गवर्नमेंट आरो सेंट्रल गवर्नमेंट मुंसा स्टेट एक्शन हायान बागै आमाहाय नुगो जों गोबांमा जागानुगो इवेंट सेलिब्रिटीज पर्यन्त त्रिपुरा बा नॉर्थ ईस्ट इंटि बनि कयटे स्टेट दं त्रिपुरा आसामनि कैपिटल तामो नॉर्थ ईस्ट कयटे स्टेट दं मुंसा साइमिया आमाहाय किनि जों बेंगाय मारो नुगो गाबोनि जे रिजल्ट आबोनो पब्लिक को आमाहाय एफेक्ट नु गाबोनि बागै आबो सुब चेंग्राया गाबोनि बागै चिनि नॉर्थ ईस्ट अलवेज नो नेग्लेक्टेड नॉर्थ ईस्ट बर वानसोगो चेंग्रा माने मुंसा इम्पोर्टेंस रिया गाबोन बागैनो आमाहाय इंसिडेंट सलिथों जों आपिल खायना मुसंगो जों जेहाथ नॉर्थ ईस्ट नि बरक बाकी एवरी स्टेट नि बुमुं साइमना आरो कल्चर तामो आरो ट्रेडिशन तामो भाषा कक्सा तामो सा बरक जों जतो साइमन नॉर्थ ईस्ट नि बरक फे फाटानि जे नॉर्थ ईस्ट नि फाटान बरक नॉर्थ ईस्ट नि कल्चर ट्रेडिशन भाषा ताम साइमिया बरक साइमना नो यूनिटी इन डाइवर्सिटी और नॉर्थ ईस्ट चिनि ओन लैंग्वेज दङ चिनि ओन चामुं दङ दैट मीन्स जों हिंदी मा सानाय इंग्लिश मा सानाय कोन को गया जानजानि जतने जानजन भाषा दं
अमन परिबसं ट्राई खायो जे हिंदी साननि इंग्लिश साननि बेंगली साननि गाबन बर बुझना नाम गाबन बागै जे अ रिजन छदो तिनी और एंजल चामा बथार जाका नीडु बथार जागा बथानाया फ्यूचर बंगनाय आउन बे करा स्टेप ना नंगो सरकार स्टेट गवर्नमेंट बंगनि जे सेंट्रल गवर्नमेंट आउन बगे नॉर्थ ईस्ट नि पार्ट नॉर्थ ईस्ट नि कल्चर नॉर्थ ईस्ट नि भाषा नॉर्थ ईस्ट तोमुंग नो नॉर्थ ईस्ट नि हिस्टोरी नो जियोग्राफी बंगनि जे कारिकुलम दाना नं हायाकै बरक पब्लिक रक चिनि नॉर्थ ईस्ट साइमियांग ने अमा हायकी बेंगाइमानि इंसिडेंट चलित दं गाबन बागै जों सेंट्रल गवर्नमेंट अमन डिमांड खायो जे अमा हाय इंसिडेंट बयसरो तांथु नॉर्थ ईस्ट तोमुंग चामुंग साइमाना बगे बरक गाहाम स्टेप नाना नांगौ दाति स्टेप नाना नांगौ ते उत्तराखंड पुलिस न बसं सानामु संग रियलिटी ने एक्सेप्ट खाजि अमो टोटल रेशियल मर्डर अबन नंग अन जगह कन डाइवर्टा खाजि एक्सेप्ट खाजि फ्यूचर बाहायके इंयां नाय जात आमहाय स्टेप नाखै जानाय अबन चिनि तिनि त्रिप्रमथानि साख्लायमु डिमांड आनसि सेकल तो गोबां साइथांगै इंग्लिश बांला हिंदी बाय आं अपसन सानामु संग उत्तराखंड सरकार न रियलिटी एक्सेप्ट खायै स्टेप नानांथु जतन खुलुमखा पहिलाव हैप्पी न्यू इयर 2026 फाइटंगो ओ हैप्पी न्यू इयर चिनि बागै वानसुम गदाल तवै फाइथों चिनि गथालायमेन दैबो गराक तवै फाइथों जतन सा गाहाम फान गाहाम चिनि तामु गाहाम तवै फाइथों चिनि हैप्पी न्यू इयर ओ 2026 चिनि लोको तिप्रासारनि बागै भबिष्यत गाहाम तवै फाइथों जतन हामबाय खुलुमबाय।